खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ बिहार विधान सभा बिसायख'थियाव बक्सार बियाबनिफ्राय देरहासार जानो हादों बारग' आइपिएस आनन्द मिश्रा बिथाङा। धेमाजि जिल्ला गेजेर जनाय मेसाखि सापरि गामिनि बिरगोस्रि बसुमतारी बिथाङा टेट आनजादाव उथ्रिनानै एलपि फरायसालियाव फोरोंगिरि बिबान मोनबाय। मख'नो गोनांदि मेसाखि सापरि गामियाव गिबियै सोरखारि साख्रि मोननायखौ गामिनि रायजो राजाफोर आरो गेजेर जनाय दखरा फरायसा दुलाराय बर' फरायसा आफादा गोग्गानायजों आर'नाइ फालि सोनानै गोसो गोथारै बरायदों। आं गेजेर जनायनि मेसाखि सापरि हालामनि थागिबि थांनाय 2025 मायथाइनि 19 नभेम्बराव जा एसिस्टेन्ट टिचारनि एपइन्टमेन्ट होदोंमोन बेवहाय आङो नाहरबारि एलपि स्कुलनि एसिस्टेन्ट टिचार महरै थिसनजादों। पेपार होखांनायनि उननिफ्राय जेब्लासिम 2023 निफ्राय 2025 सिमहालागै जा जों 3 बोसोर नेनानै थाबाय बे एपइन्टमेन्ट सिमहालागै बेनि गेजेराव गोबां दुखु खस्थ' जाबाय जिहेतु न'खरा जोंना फुराल' गिबियाव जोंना बिफा गैया 2017 मायथाइयावनो जोंना बिफाया एक्सपायार जादों। बिनि उनावहाय जोंनि गागि आबौ दंमोन बेबो आफानि 1 बोसोर उनाव आबौआबो एक्सपायार जाबावबाय आरोबाव आबौ एक्सपायार जाखांनायनि 3 बोसोर उनाव आरो जोंनि आंगो आबै बेबो एक्सपायार जानानै थांबाय। आंनि गोरबोनिफ्राय मोनसेल' हांख्रायनाय थागोन जे जेसेबां दुखु खस्थ' गावनाव जुदि आंगो नाजानाय थायोबा गावनि सिमाङा सानसेबाबो जाफुंगोन। खुलुमनाय थाबाय गिबियावनो दिनै आं मेसाखि सापरिनि जोंनि आफादनि आङो गाहाय नेहाथारि दिनैहाय गाहाय नेहाथारि जानानै आङो बे गामिखौ सोलिलांबाय थादों। बे समावनो नै दिनै जोंनि मेसाखि हालामनिफ्राय फरायसा बिरगोस्रि बसुमतारिया दिनै टेट आनजादाव उथ्रिसारनानै दिनै नाहरबारि सिमेन्ट सापरि नाहरबारि गुदि फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि मोननायाव जोबोद गोजोननाय मोन्दों गामिनि जानानै। दिनै बिथाङा गोबां खस्थ' खालामनानै गोबां दुखु जारलाजों बायदिसिना जेंना जेंसि सौसिनानै दिनै गावनि नाजाथाबनायजों दिनै उथ्रिसार जानानै सासे फोरोंगिरि मोनहैनो हानायाव जों गामिनि जानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मोन 6 हारिफोरनो एसटि खालामनायनि सायाव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायदों। পৰামৰ্শ সেইবিলাকক লৈ ফালে নিশ্চিতভাৱে এটা সমাধানৰ সূত্ৰ ওলাব পাৰিব য'ত জনজাতিসকলৰ মানে যি আপোনাৰ মানে প্ৰটেকশ্যনৰ কথা কৈছে সুযোগ সুবিধাবিলাক যি আছে সেইবোৰ বাহাল থকাৰ কথা কৈছে নিশ্চয় সেইখিনি ব্যৱস্থাও হ'ব আৰু নতুন জনজাতিসকলৰ যদি মানে কৰিব পৰা যায় নিয়মমতে তেওঁলোকে নিশ্চয় মানে যি প্ৰয়োজনীয়তা আছে আৰু তেওঁলোকে জনজাতি হিচাপে যিখিনি প্ৰাপ্য সেইখিনি নিশ্চিতভাৱে চৰকাৰে সেইখিনিও কৰি দিব পাৰিব। গতিকে মই ভাবোঁ সেইকাৰণে এটাই আনটোক আমি দোষাৰোপ কৰি থাকিব নালাগে। এই সমস্যা সমাধান চৰকাৰৰ দ্বাৰাই হ'ব কাৰণ সেইটো চৰকাৰী স্বীকৃতি জনজাতিৰ স্বীকৃতি হ'ল চৰকাৰী স্বীকৃতি সেইটো সাংবিধানিক স্বীকৃতি আৰু সেইটো চৰকাৰে কৰিব তাৰ কাৰণে প্ৰক্ৰিয়া আছে আমি প্ৰক্ৰিয়াটো অলপ সবে ৰ'ব লাগিব আৰু দিহা পৰামৰ্শ কিবা থাকিলে সকলোৱে আমি ভালদৰে দিহা পৰামৰ্শ দিব লাগে আৰু মই ভাবোঁ তেনেকুৱাকৈ আমি আগুৱাই গ'লে নিশ্চয় কিবা এটা মেকানিজম
উলিয়াব পাৰিব যিটো মেকানিজমত জনজাতিখিনিও শংকিত হ'ব লগা নাই নতুনকৈ জনজাতি যি ক'লে হ'ব মানে তেওঁলোকেও माने हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिआर गोरोबथाखो मावफुंनायनिफ्राय एरखेनानै थायोब्ला उननि समाव रायजो राजाफोरनिफ्राय अनसायनाय मदद मोननाय नङा होनना गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। नैबे जितु काउन्सिल इलेक्सन बेवहाय जोंहा आथिखालनि सरकार सालायनाय पार्टिनिफ्राय बिथांमोननि मेनिफेस्ट'आव स्पष्ट लिरदों जे 6 जनगोष्ठीनि जे एसटि डिमान्ड बेखौ जों रेकमेन्ड खालामगोन। ओरैनो काउन्सिल सरकार हिसाबै एसटि होनो हाया दा बिसोरो खिन्थु हायाब्लाबो रिकमेन्डेसन पजिटिव रिकमेन्डेसन हरोबा बे बिथांमोननि थाखाय प्लास पइन्ट जाहैयो बेनिखायनो बे एसे साननो गोनां बाथ्रा जेरावहाय जों माबा जागोन ट्राइबेल जोंहा माबा पपुलेसना एसे खम दं गयखौसो आरो दा गोदानै 6 जनगोष्ठी माहायबा जोंथ' हिसाबाव फैनाय नंखाया एक्जिस्टिं ट्राइबेलफ्रा हिसाबावनो फैनाय नङा कारण बिसोरो जोंनिफ्राय मर एडभान्स एजुकेसनेलि ससियेलि इकनमिकेलि जोंनिफ्राय बहुत फार बेटार पजिसनाव दं बेनिखायनो जों जेबो पात्ता मोना एडमिसनावबो जों मोनहैनाय नङा साकरि बाकरिथ' मोनहैखानाय नङा आरो ओमफ्राय दा एक्जिस्टिं जायफ्रा एसटि बिदों बिथांमोननि बांसिनानो ओबिसि एससि हिसाबै सुबिदाफोरखौ मोनखादों मात्र पलिटिकल रिजार्भेशनखौ बिथांमोना मोनाखै बेल'सो आरो दा बिथांमोना पलिटिकल रिजार्भेशन लुगैनानैसो एसटि बिदों नङाबाथ' जों जिखिनि सुबिदा मोन्दों ओबिसिआबो मोन्दों एससिआबो मोन्दों रावबो सुबिदा मोनालाखैनो थायाखै एमअबिसिफ्राबो मोन्दों एडमिसन रिजार्भेशन दं एपइन्टमेन्ट रिजार्भेशन दं गासैबो